खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि सोलिफु रादाबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। गिबि खौराङाव दङ, क'क्राझार गभार्नमेन्ट कलेजनि बानजायनायाव दिनै बनजार फेस्टिभेल खुंफुंदों। बे मेहेरगोनां हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्मआ। मन्थ्रि बिथाङा बाहागो लाना गावनि बेसेनगोनां बिबुंथियाव फरायसाफोरखौ थुलुंगा होयो। लोगोसेनो बे फेस्टिभेलनि गेजेरजों फरायसाफ्रा गियान आरजिनो हानायजों एनजिअ जाफुंसारनायखौ मिजिंथियो। शिबसागरनि एमएलए उकिल गगैया हरखाबै क'क्राझाराव। शिबसागर बिधानसभा बियाबनि एमएलए उकिल गगैया दिनै क'क्राझार जुडिसियेल कर्टआव मोनसे गसंनि थाखाय नुजाथिफैयो। क'क्राझार कर्टआव उकिल गगैया नुजाथिफैना आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै बेप्रचार बिबुंथि होदों। खौरांगिरिनि सिगाङाव एमएलए बिथाङा बुंथियो दि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ गावजों दावगाबोनो बाथ्रा दान्थेलायनो थाखाय निउज लाइभ चेनेलनि गेजेरजों नङाब्ला फैनाय जिखुनु थावनियावनो फैनो चेलेन्ज खालामदों। बिटिसिनि चिफ प्रमद बर'आ दिनै दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि 47थि बोसोरारि जथुम्मानि लाइखुन्थियाखौ बाक्सा हुजुवानि केसि कलेज फोथाराव जानाय गायसननाय हाबाफारियाव बाहागो लाना गायसनो। बेजों लोगोसेयैनो जानो गोनां हाबाफारिनि थागथियारि खालामनायखौ एसे नायबिजिरो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। बिटिसिनि बारग' इएम नेरसोन बर'नि बेप्रचार बिबुंथि। आथिखालनि चिफ प्रमद बर'नि सायाव नेरसोन बर'आ बिबुंथिनि हामला खालामदों। बिपिएफआ मावनानै गालांनाय फसंथान, लामा दालां, न' बां, जौगालु बिथांखिफोरखौ दिनै प्रमद बर'आ फिथा हास' हास' बेखेवदों। बेबायदि बेखेवनाय हाबाफारिफोरखौ प्रमद बर'आ बन्द' खालामनांगौ होनना गोख्रों रावजों बुंथियो नेरसोन बर'आ। हाग्रा बिफाननि गुलियाव जिउ गोमानाय खोला कामरुप बक'नि आरबि दैमारनि थारबिजिरनाय मोननो राजा लामायाव धरना। दिनै लोब लोब ओनसोलनि रायजो राजाफ्रा आरबि दैमारनि गोदोनायाव गुलि नांना जिउ गोमानाय आरो आरबि दैमारनि बिमा मालबिका दैमारियाबो गुलि नांजानायखौ लाना हाग्रा बिफाननि हेंथायै खुद्रिदों आरो थारबिजिरनाय मोननो दाबि खालामो। बर'नि आमाय थुख्लु हारिमु समायना रमायना बागुरुम्बा मोसानायखौ लाजिनांथावै गुबुंले लाबोनाय मोसाखावरि हान्जाखौ दुलाराय बर' हारिमु आफादा गोख्रों आयेननि राहा लाबाय। खौरांनि बायदिब्ला माखासे सान सिगां खुंफुंनाय नर्थ इस्ट फेस्टिभेलाव बर'नि बागुरुम्बा मोसानाय मोसाखावरि हान्जाखौ दैदेनग्रा दिलीप हेरानि हेंथायै दिनै दुलाराय बर' हारिमु आफादा केस थिसनबाय। दिलीप हेरानि दैदेननायाव नर्थ इस्ट फेस्टिभेलाव बागुरुम्बा मोसानायनि मुङै गुबै बागुरुम्बा मोसानाय महर गैयै, गाब गैयै, आगर गैयै, बागुरुम्बानि जेबो सिनायथि गैयै मोसाना बागुरुम्बा मोसानायखौ मज्लेद खालामदोंमोन। बेखौ लाना दिलीप हेरानि हेंथायै दिनै दुलाराय बर' हारिमु आफादा गोख्रों आयेननि राहा लायो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गोजोनथाव खौरां, बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर लिंसार बसुमतारिया सिलभार प्ले बटमखौ मोननो हाबाय। मुंदांखा फावखुंगुर लिंसार बसुमतारिया गावनि इउटिउब चेनेलाव 1 लाख आबुं साबस्क्राइब मोननायनि उनाव इउटिउबनिफ्राय सिलभार प्ले बटमखौ मोननो हायो आरो बे गोजोनथाव खौरांखौ बिथाङा गावनि अनसायारिफोरनो मिथिहोना गावखौ अनसायनाय आरो हेफाजाब खालामनायनि थाखाय बयनोबो साबायखर बावहरदों आरो लोगोसेनो बिथाङा इयुनावबो बयनिबो अनसायनाय मोनगोनखौ मिजिंथिदों। रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासैनिसिमबो साबायखर बावहरबाय।